फुंबिलि समनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव लानानै फैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मैया क'क्राझार जिल्ला ABSU आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि ABSU जुथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। बे धरना होनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमजिबाय थानाय गोबांथार जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थांखिजों बे गोख्रों सोमावसारनायखौ लादों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमजिबाय थानाय गोबांथार जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि VC प्रफेसार लाइस्राम लादुसिंजों सावरायनानै गोबां खेब बिथांनो गोसोखां बिलाइबो गथायनाय जाबोदोंमोन। नाथाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजायाखैमोन। बिनिखायनो मैया बे सोमावसारनाया जानानै थांदों। गुबुन फारसेथिं रायखांनो नांगोनदि बे धरना होनाय हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै गोख्रों रावै बिथांखौ बुङोदि रोजा रोजा बर' मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव माब्लाबाबो VC लाइस्राम लादुसिंनि दादागिरि खालामनाया सोलिनो हानाय नङा होनना गोख्रों रावै बुंथियो। आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि CV प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ गाव हारसिङैनो डिसिसन लानानै गोसो बायदियै खामानि मावग्रानि थाखाय बिथांखौ थाबैनो सोलायनानै गोदानै VC थिसननांगौ होननानै बिथां दिपेन बर'आ गोख्रोङै दाबि खालामो। गुबुन फारसेथिं रायखांनो नांबावगोनदि बे धरना होनाय हाबाफारियाव मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दैदेनगिरि क'क्राझार सरकारि फरायसालिमा, साइन्स कलेज, कमार्स कलेज, UN एकाडेमिनि फरायसाफोर, क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दखरा आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बर' माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथावना खौरां। उत्तर प्रदेशनि नयदायाव जानाय GT अल इन्डिया पुलिस आर्चारि चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादों बर'नि आगोमा फिसा सानै बर' आइजो गेलेगिरिया। सनानि मेडेल देरहानो हानाय बर' आइजो बिथां सानैयानो जाबाय क'क्राझार जिल्लानि बिनुमा ब्रह्म आरो गवालपारा जिल्लानि रिता बसुमतारी। मख'नो गोनांदि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों सनानि मेडेल देरहानो हानाय बिनुमा ब्रह्म बिथाङा गावनि देरहानायनि गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिनि मोगा-मोगि सोंथियाव मोनथिहोनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइनिफ्राय आर्चारि गेलेनायखौ जागायदोंमोन आरो बे बिथिङाव बिथांखौ गुवाहाटीनि अशोक बसुमतारी बिथाङा लामा दिन्थिना होग्रोजेनदोंमोन होननानै बिथाङा मिन्थिहोयो। बिनि अनगायैबो बिथांखौ क'क्राझारनि दावराव देख्रेब नार्जारी आरो दिनव बसुमतारी, रनजित बसुमतारी बिथांमोना गावखौ सिगां फारसे दावगालांनायनि लामायाव गोबांथार थुलुंगा होदों होननानै सनानि मेडेल आवथायनो हानाय बिनुमा ब्रह्म बिथाङा फोरमायथिनानै होयो। गुबुन फारसेथिं आरोबाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरांबाव। थांनाय बावैसो सान सिगां भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथांनि आखाइनिफ्राय भारतनि बयनिख्रुइबो देरसिन थुनलाइयारि पद्मश्री बान्थाखौ आजावनो हानाय डक्टर मंगलसिं हाज'वारी बिथाङा मैया बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय थेङापारा गामियाव गावनि न'आव सफैफिनबाय। गावनि न'आव सफैनाय लोगोनो बिथांखौ बे ओनसोलनि थागिबि गोबां रायजो राजाफोरा बिबारजों लोगोसे आर'नाइजों मान बावना गाजा गोमजायै बरायो। मख'नो गोनांदि दिनैसिमाव बर' हारिनि गेजेराव पद्मश्री बान्थाखौ डक्टर मंगलसिं हाज'वारी बिथांजों 3 गेदेमा बिथांमोना मोनफैनो हाबाय। गेदेमा बिथांमोनानो जाबाय गिबि हिसाबै पद्मश्री डक्टर मदाराम ब्रह्म आरो नैथि हिसाबै डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो थामथि हिसाबै डक्टर मंगलसिं हाज'वारी बिथाङा मोनफैनो हाबाय। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। थांनाय 11 नभेम्बराव हरखाबै रुंसारि जालांनाय मोनसे समनि बर'नि मुंदांखा अल इन्डिया रेडिअ' मेथाइ रोजाबगिरि, मेथाइ सुजुगिरि, महरगिरि, बर' सोमावसारनायनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां भुबनेश्वर महिलारीनि अबथिरायै रुंसारि जालांनायाव बर' थुनलाइ आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। रायखांनो नांगोनदि बिथाङा 1963 मायथाइनि 1 जानुवारि खालि सालबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। थांना थानाय समाव बिथाङा सालबारि जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि, बर' हारिमु आफादनि गायसनगिरि, फोसावदिं नेहाथारि आरो जांख्रिखांगिरि आरो जांख्रिथायारि मेथाइ थुंग्रि केसेटनि मेथाइ खनगिरि आरो गोबां आफादफोराव थानानै बिथाङा बर' हारिनि थाखाय मैखोमैनो बिहोमा होबोदोंमोन। बिनिखायनो बिथांनि अबथिरा रुंसारि जालांनाया बर' हारिनि थाखाय सुफुंख'हायै खहा जाबाय। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिन्दि पुलिस थानानि उत्तर खुलाबालि बर' गामिनि मन्जु बसुमतारीया
3 नं मुरखं सेलेखा गामियाव हाबा जाहैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिहा सासे 4 बोसोर जाहांनि आंगोनि फिसा सासेबो दङमोन। नाथाय खौरां मोननो हानाय बायदिब्ला मन्जु बसुमतारिया गावनिनो असे बिनानावखौ न' फारसे दोनबोनायाव लामा ससेनिफ्राय गावनि असे फिसाखौबो बिनानावनो हरफानानै दसे उनाव न'आव सहैगोन होनना बुंनायनिफ्रायनो दासिमबो न' फारसे फैफिनाखै होनना मिथिनो हानाय जादों। बेनिखायनो खौरांगिरिनि गेजेरजों न'खरनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला थाबैनो गावनि फिसाखौ गोसोखांफिनना एबा गावनि फिसानि थाखाय साननानै जेरावखि थाया फैफिननो थाखाय खावलायहरो। मानोना उन्दै गथ'साया बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो थायो होननानैबो मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं न'खरनि सुबुंफोरा मन्जु बसुमतारिखौ गुबुनजों खारफालांनायनि सन्देहबो खालामदों। मानोना न'खरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला फनफोरखौबो अफ खालामनानै लादों आरो मन्जु बसुमतारिया खाथिनिनो सोरबा बर्मन नेपालिजोंबो जानाय लोंनाय बायदिफोराव जोबोर खाथि सोमोन्दो दंमोन होननानै मिथिहोयो। बेनिखायनो न'खरनि सुबुंफोरा बर्मन नेपालिजोंनो खारफालांनायनि सन्देह खालामदों। थारैनो बेफोरबायदि बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय एबा गावनि आंगोनि फिसा गावनि आंगोनि न'खरखौ गारनानै गुबुनजों खारफालांनाया थारैनो बेसेबांबा दुखुनांथाव आरो बेफोरबायदि जाफ्लेबाय थानाया थारैनो बर' समाजनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।